जों 19ता जाति들이 जों 단장 함께 100% जों तेबो सबाय मांगलाक जों बिराद डेभेलप साक्सेस जों पहिला जतन खुलमो आं YTF सेंट्रल कमिटी नि सेक्रेटारि चिनि जलिया YTF प्राइमरी कमिटी तेकाइसा इचासरी विलेज कमिटी नि चिनि YTF नि प्राइमरी कमिटी ओ कनि प्राइमरी कमिटी नि तियै जों तिनि बसकांनि चिनि ग्रेटर डिप्ल'मेन्ट एबा चिनि 2023 नि चिनि जे टार्गेट दंमोन बोबाग्रानि जों सेंक्रांगै जों तिनि कक गाहाम हामया जतन जों सालायखा अपने बिसिंतिकै जतन चिनि खास रांजाक एमने चिनि जलिया YTF रक बेलाइन स्ट्रं बसकांग तेबो स्ट्रंगै जाते जों बोबाग्रानो चिनि करबुक कन्स्टिट्यूशन 43 नि विधानसभा नि चिनि जों बोबाग्रानो कप्लाय खायै चिनि STC नो जों कप्लाय खायै ग्रेटर डिप्ल'मेन्ट अरनि खरकसे जेकुनो एमिलेंनाय बा चिनि जेकुनो बद फानायनि थां बारा ग्रेटर डिप्ल'मेन्ट बागै एसेम्बलियाव थाङि बकक सामानै जात अमताहायनि जों जेमनिं थों जों बोबाग्रानि सेंक्रांगै जों ग्रेटर डिप्ल'मेन्ट जों तलांनानै बागैनो जों तिनि कक सालायो जों थानसानि जे बोबाग्रानि मारि जों चिनि तिप्रा सारकनो जे 19ता जाति दो जे जोंना डिवाइड खाइ तमनि जे नेशनल पार्टी रो जे जोंना पॉलिसी बा गेम मेकिंग खाइ तमनि अबनो जों काहामके जों सिक्ला रो जों कोनो बेनिफिशियरी जों YTF नि जे सेंक्राग बोबाग्रानि सेंक्राग रो बा सिफाइ रो जों जे बेनिफिशियरी जेम थालिर बागान गय बागान राबार बागान बा जे कोनो फेसिलिटी बा जों ताबुको जों ग्लग्या मचिनि तिनि जलियान बिसोर जों समाय तांलायखा जों सुरु ग्लगनाय सुरु हामजागनाय सुरु जों जबाक थायनाय जों सुरु सेगलायनाय साबने बागै तिप्रा दफाने चिनि जेरासन कथांतन बागै बोबाग्रान हामु बिसिंति खाये भारतनि पवित्र संविधान आर्टिकल 3 जे ग्रेटर डिप्ल'मेन्ट जों कताल हासेस नामनायनि बागै आबने तै जों तिनि लो पुंनाय जों आबने तै जों बलाय सुलाय जेकुनो ओंनाय जों अदरवाइज जों करबुक डिभिजन एबा चिनि जलियानि जे YTF तने प्राइमरी कमिटी रो बर अब तिनि नतुन सावजे जों कोनो बेनिफिट जों कलाया आबागै जों सुदु ग्रेटर डिप्ल'मेन्ट बागै जों जबाक खायनाय आबागै आं बरनो बेलायखानो आं स्पेशल हामबाय त्यान लगियो जों अ जागा चिनि सेन्ट्रल मेम्बर खरंनि तंग कलेन्द्र रियां ते यांग तंग चिनि समर जरियां तेबो इचासरी पंचायत नि भाइस चेयरमैन सिलेक्टेड देचिन अरा जलियानि चिनि गंमा दंको जय तंग yang सुभाष तंग प्राइमरी कमिटी प्रेसिडेन्ट जो त फाइनि रक जों ति बेला खातंग थगो जों खरकसा बुफानि सादला उनि जना तंगमनि बरक तिनि कथायांगै बुनि दफा बरक थंजागो फियाबा बरनि बुफा कुथुक हरवान छुगै बरकनो जों तिनि बरकनो जों बुफा वान छुगै हर कुथुगो तिनि फुंगाइ बरकनो जतनि यागोनो तिनि वाफि कंसा रिरिखा बरनो सबाइरि हिंगा बरक बसला उनि जनानो तिनि सबाइ खिबिका फियाबा बुफा वान छुखा औ वाफिना थानचा खायै कासे जागा रुबै 19ता वाफिना थानचा खायै खरचा सबाइ हिंगा खरचा पनि सबाइ मालिया तार माने मनो तिनि बुबाग्रानि थानचानि मारि बहुत है मारि के मनो जों 19ता जाति जों थानचां हांके 100% जों तेबो सबाइ मांगला जों ग्रेटर डिप्ल'मेन्ट साक्सेस जों बेलेना हामबाय